इउबिपिअनि जिनैथि बोसोरारि जथुम्मा लोगोसे धेमाजि जिल्ला इउबिपिअनि 6थि नै बोसोरारि जथुम्मा सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय नैबे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि अदेबानि बिकेडब्लिउएसि नि गाहाय मावखुलि थावनियाव मा फोरमायगोन 2014 मायथाइनि 18 जुलाइ खालि खौसेथि बर' सुबुं आफादखौ बे हालामनि दानि एसबि बड' हायार सेकेन्डारिनि कनफारेन्स हलाव जों साननैनि हाबाफारि कनभेनसन खुंनायनि गेजेरजों जों बे आफादखौ जोनोम होदोंमोन। बेनिफ्राय 2018 मायथाइयाव बेवहाय 5th एनुवेल कनफारेन्सआ बेहाय खुंदोंमोन आरो देग्लाय 12थि जानाखि बोसोरारि जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेहाय दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै बे खम समनि गेजेराव 12थि होनना बुङोब्ला खम जायो, नाथाय बे आफादाव थानाय गासैबो दैदेनगिरि बिथांमोना थांनाय बड'लेण्ड मुभमेन्ट, थांनाय बर' साहित्य सभानि, थांनाय बर' माहारियारि आफादफोरनि जाखिनि आन्दलननि हाबाफारि बा बर' जातिखौ गायसननायाव बर' जातिनि राव हारिमु सोलोंथाइ जोंनि थामोनथानि जानाखि जेंनाफोरनि सायाव जि सावरायनाय बा आन्दलनाव बाहागो लाफैनाय बे खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाबोदों। दिनै बे आफादनि दैदेननायावनो 2020 मायथाइयाव बड' पिस एकर्ड थामहिनबा बिटिआर एकर्ड बे एकर्डआव मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै खौसेथि बर' सुबुङा होदों आरो बेवहाय आथिखाल जोंनि मानव गेदेर चिफ मानोना मिनिस्टार बसुमतारी बिथाङा सासे सागानगिरिमोन आफादनि जानानै। दिनै काउन्सिला जोनोम जाबाय। काउन्सिल जोनोम जानायनि उनाव खौसेथि बर' सुबुं आफादा आसामनि बिसेसकै बिकेडब्लिउएसि नि सिङाव थानाय 22 गं जिल्ला कमिटिनि गुबुन गुबुन ओनसोलाव मिटिं खुंबोदों, बोसोरारि जथुम्मा खुंबोदों। थांनाय बोसोराव जाजिख'ना कामरुपनि रङिया खाथियाव जाजिख'नायाव खुंदोंमोन आरो देग्लाय बेवहाय थांनाय बार जानाय जाजिख'नानि जानाय कनफारेन्स जेरैखि रायजोफोरा बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लादोंमोन बे जाजिख'नायाव। देग्लाय नैबे सानजारि नोगोर सिमेन्ट हालामनि रायजोफोरा बानजाय आफादखौ जाबादि मदद होदों, खौसेथि बर' सुबुं आफादा जाखिनि बुहुमनि बर'फोरखौ बोरैहाय बेहाय लाबोनो नाजादों, बिसेसकै त्रिपुरानिफ्राय बेवहाय डेलिगेट सफैनो हादों होनना मिथिनो मोन्दों, वेस्ट बेंगलनिफ्राय सफैनो हादों होननानै मिथिनो मोन्दों, जोंनि बांलादेशनिफ्राय भिसाया जुदि जायोब्ला बिथांमोना सफैगोन होनना बुंदों। आं मिथिनायाव नेपालाव मोनसे इलेक्सन जेनेरेल इलेक्सन बिथांमोननिया जागायजेनबाय, केम्पेइना जागायजेनबाय, ओंखायनो नेपालनिफ्राय देग्लाय सफैनाय नङा। जोंना अरुणाचलनिफ्राय, नागालेण्डनिफ्राय, मेघालयनिफ्राय आसामनि 22 गं जिल्ला कमिटिया बेवहाय बाहागो लादों होनना जों मिथिनो मोन्दों। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा गोबां हाबाफोरनि गेजेराव भलिबल बादायलायनायबो लादों आरो बे निस्सय दसे उनाव जागोन। आङो बे कनफारेन्सनि गेजेरजों बेखौनो मिथिहोनो लुगैयो बा आं मिरु आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायनानै बेखौनो बुंनो लुगैयो जे बिथांमोना थाबैनो नैबे गामि फोसावनाय, गामि जानाय नटिफिकेसन 958 बर' भिलेजेसखौ नटिफाइड खालामबाय आरो 161 भिलेजेस नटिफाइड जायाखै, बेखौ थाबैनो नटिफाइड जानांगौ होननानै बिथांमोना नों आंजों सावरायनो बिथांमोना बुंबाय थादों। बेजों लोगोसे जोंनि थाबैनो बियाबखौ थिग खालामजोबनानै फोसावनांगौ आरो कनस्टिटुवेन्सिखौ फोसावनांगौ, 36 कनस्टिटुवेन्सिखौ फोसावनांगौ। बेजों लोगोसे थाबैनो मोनसे सायख'जानाय इलेक्टेड काउन्सिल लाबोनो बिथांमोना नाजादों आरो बे कनफारेन्सआव इलेक्टेड काउन्सिल बा इलेक्सना माला जायो बेखौ सरकारखौ निसय बिथांमोना खावलायगोन। बिथांमोना जोंनो खोन्थाबाय थादों जे थाबैनो इलेक्सनखौ फाथिनांगौ, नाथाय आसाम एसेम्ब्लिया खाथियाव सफैबाय आरो ओंखायनो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि जेनेरेल इलेक्सननि आगोलावथ' सम्भबफोर नंला, बिनि उनाव निस्सय थाबैनो आसाम सरकारा खुंगोन बिथांमोना आसा खालामदों। बिथांमोना बेखौबो बुंदों जे बे एसेम्ब्लि इलेक्सननि आगोल गामि फोसावनाय हाबाफारिया जोबनांगौ। बेनिफ्राय लोगोसे जोंनि जानाखि माखासे
एकर्ड समाव थाफानाय जानाय क्लजेस गोबां क्लजा माने दासिमबो इमप्लिमेन्ट जायाखै बिटिआर बा बड' पिस एकर्डनि क्लजफोरा इमप्लिमेन्ट जायाखै बे इमप्लिमेन्टेसना जाहाथे थाबैनो जानांगौ बिथांमोना सरकारखौ बुंबोबाय थादों जों मिथिनो मोन्दों गाबोन आथिखालनि गोदान सरकारनि चिफ मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा गाबोन फैगोन होनना बुंदों बिथांजों लोगोसे आसामनि सासे सिनियर गोख्रों केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांजों गावसोर सानैया फैगोन बिथांमोना फैब्ला निस्सय जोंनि बर' बिटिसिनि बायजोनि बर'फोरा बेसेबां जयै खामानि मावनानै जाफुंसार जाजानो लुगैनाय एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ बिथांमोनजों सावरायनो जोङो खाबु मोनगोन गाबोन बिथांमोना सफैबा जों सावरायनो खाबु मोनगोन होननानै जों आसा खालामदों आरो बिथांमोना जाहाथे जोंनि जानानै थाबैनो गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ बुङो खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानै लोगोसे जोंनि एक्स BLT वेलफेयार ससाइटि आउटसाइड माने बिटिसिनि कमिटिनि जानाखि मावनो लुगैनाय मैया दाखालि जानाखि रां फोसावनाय जानाखि 442 केडार्स बिथांमोना बेवहाय एट दि रेट अफ माने 2 लाख बिथांमोना होदों आरो बिथांमोना माखासे जाबावनांगौ दङ होनना बुंदों आरो माखासे जोबाखै होनना बुंदों ओंखायनो बेफोरबायदि हाबाफारिखौ लानानैनो नैबे कनफारेन्सआ मोनसे ओंथि गोनां मोनसे हिस्ट्रिक मोनसे सिगनिफिकेन्ट माने कनफारेन्स मोनसे हिस्ट्रिक कनफारेन्स जानो थांगासिनो दङ आरो बेवहाय जोङो 5,000निख्रुइ बुरजा डेलिगेट्स अबजार्भार कालचारेल ट्रुप्सनि निस्सय दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोन बा लाबाय ओंखायनो बिथांमोना मिरु आफादा बेखौ गले गले माने सरकारखौ बुंबोबाय थां जों जिहेतु जयै दङ जयै थांनो लुगैयो आरो बर'नि जेंनाफोरखौ इनक्लुसिभलि बोरै सलिउसन खालामनो हायो बिथांमोना नाजाबाय थादों आरो बे डेलिगेट सेसनाव बिथांमोना बेखौ निस्सय मोनसे रोखा सरकारनो फोरमायगोन गोजोन्थों